Yeah. No. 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 दाबो बारा माहाजोन जाथ'वाखै माने जौगानो हाथ'वाखै आरो जागोन सानसे समावहाय बर'फ्राबो माहाजोन जालांगोन। दायो जोङो सिदा थांनायनि लामानिफ्राय लेफ्ट टार्न लाबाय। जोङो दा पिकनिक स्पटआव हाबहैनोसै। नैबे न' नुनायानो जाबाय पिकनिक स्पटनि गेट। गोबाङानो फैखाबाय, गोबाङानो मिथिखागौ। स्पेसियेलि चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिफोरा गोबाङानो फैबाय थाखायो, मिथिखागौ अब्लाबो खोन्थानानै होबाय आङो। ओमफ्राय बेयाव दं सरलपारा पस्टार दङ मोनसे। बेजों लोगोसे बेयाव नायनानै लादो पिकनिक स्पट जेनेरेलि अपेन फ्रम 7 AM to 5 PM चेकिं फ्रम 6 PM। बेयावहाय जों नुनो मोनबाय 7 AM निफ्राय अपेनिं जागोन, ओमफ्राय 6 PM आवहाय जोबगोन आरो। ओमफ्राय दायो जोङो गेटखौ बारबोबाय। बेनोसै नै नोंथांमोना नुनो मोनजेनबाय पिकनिक स्पटखौहाय। बे गुवार जायगा जोबोद मोजां। ओरैजोंहाय जोबोद गुवार नै दै बारनायनि सिदाहाबो जानो हायो आरो दै बारनायनि सानजाहाबो जानो हायो आरो। जों दा साहा दावखोगासिनो दङ, पिकनिक स्पटजोंनो थांगासिनो साहाजोंहाय। जायगाया जोबोद गुवारखा, ओरैबायदि मोजां पिकनिक जानो थाखाय। जेरैथिंबो समायना रमायना, सोरगिदिं हाजो। नोंथांमोनाबो इन्जय खालामफैनो हागोन सोरबाफोर इन्जय खालामफैनो गोसो दंब्ला। ओमफ्राय दानो जोङो नैबे न' गंसे नुदों, बेयो जाबाय हटेल। हटेलनि नामा जाबाय सिखिरि हटेल। बेयावबो सोरबाफोर फैदोंब्ला जानो लोंनो हाफैगोन। ओमफ्राय बैयाव नुनो मोनदों हनै टयलेट गंसे। हिसाब खालामनायनि थाखायबो टयलेटखौ बानायखानाय जादों। नोंथांमोना फ्रियै इउज खालामनो हागोन। दानो जोबोद मोजां मोजां भिउसखौ आं लाबोगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। I know you told your friend you're not okay, and tell me
what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away, as you fade away. Yeah, I'm about to fade away, cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay. Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be brought into this place. You wanna love me? Well then baby have a taste. All the highs and the lows, no you'll never be the same. I don't really wanna hurt you but I can't control the pain. If you're sticking by my side maybe we could be okay. Okay, maybe you could be the change I need today. I promise that I've never felt this way. I really hope that you will choose to stay through all the pain. I know you told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away, as you fade away, as you fade away. Like nothing I felt, my mind overwhelmed. I think that I'm broken but I hope you can't help. I know I'm not perfect, but some days I feel far more worthless. Baby, you make me feel nervous. If I still have you, I have purpose. It's all worth it. I know you told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. I guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away, as you fade away, as you fade away. Tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray. एसे देहाखौ स्रां मोनबाय आरोना मोजांनो दहाय हाद्रि गोजा जाजोबबायमोन सानसे जाफैनानै हाद्रिया एसे हाद्रि दङ लामाया मोजां नङा नालाय सरलपारा फैनाय लामाया जों दा थांफिननोसै नै लोगोफोर पिकनिक स्पटनिफ्राय फैफिनबाय नामायफिनबाय आरो जों साहा दंहैयोमोन नालाय दा पिकनिक स्पट गेजेर गेजेर जों थांगासिनो दं दहाय फैनाय लामाजोंनो जों फैफिनबाय
दा गेट मोनफैफिनबाय आरो नै गेटनिफ्राय जों दा डाइरेक्ट थांसिगोन न'आवहाय जेबो खामानि गैला ओमफ्राय जों दा गेटनिफ्राय फैनानै जों दा ओरैहाय खोलाहा नामायसिगोन जों दा बाजार मोनहैनाय जाबाय बा सिख्लाफोरबो दंलाय माथो सरलपारायाव मोजां मोजां खालि सिख्लाफोरमोन लोगोफोर दा जों बाजारावनो हाबफैबाय नै बाजार गेजेरावहाय बाजारा बेलासियाव ग्रोम ग्रोम जाथारोलै सरलपाराना दहायनि बायदिनो गस्ला दखाननि माखासे जिगनिक लाइटफोर दङ दखान एसे गेदेरानो बे मोनसेल'खा सरलपारायावहाय Thank you so much.